खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। चीन हादरनि फिन खेबसेबाव जेंना गोनां आखु दिन्थिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला चीन हादरा जेब्लायबो सोलोगोरा आखु दिन्थिनायाव आखा-फाखा। चीन हादरा सोलोगोरा आखु दिन्थिनानै मा हाबा मावो बेखौ रावबो मिथिस' हाया। चीन हादरा तिब्बतनि 3 बोसोरनिफ्राय बांसिन बैसोनि गथ'फोरखौ चीननि नियम खान्थिजों सोलिनाय बर्डिं स्कुलफ्राव जबरदस्तियै दैथायहरनायखौ सुलुङाव मोननाय जादों। बैसोर गथ'फोरखौ तिब्बतनि राव हारिमु आसार खान्थिनिफ्राय जानगार होनो थाखाय नाजादों आरो चीननि हारिमुखौ नाजावना लानो थाखाय नारसिनदों। चीन हादरा जेब्लायबो सिमना बारायनो गोसो जानाय आखुखौ मुलुगनि आलादा जौस्रांफ्राव नुनो मोननाय जायो। चीन हादरा आलादा मुवा बेसादफोरखौ गुबुन हादराव दैथायहरनायनि गेजेरजों खामायनाय रांखान्थिजों भारत आरो गुबुन हादरनि सिमनायाव जेंना गोनां सोमजिहोयो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला तिब्बत हादरखौ रैखाथि होनो थाखाय तिब्बतनि नोगोरारिफ्रा सुबुं धर्ना होनाय हाबाफारियाव गुबुन हादरनि सुबुंफोरखौबो बाहागो लादों होनना सुलुङाव मिथिनाय जादों। BPF पार्टीनि केन्डिडेटखौ फैगौ MP इलेक्शनाव देरहासाद खालामनो थाखाय दिनैनि सानाव क'क्राझारनि जानागाव गेवलां गेलेग्रा फोथाराव BPF हानजानि मावफारिया सुबुंगौमा जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाफोरनो 50,000निबो बांसिन सुबुंगौमा जागोन होनना बुंथियो। रबिराम नार्जारी, नं. 29 वेस्ट क'क्राझार कन्स्टिट्युएन्सि। उत्तर प्रदेशनि औरायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जानायखौ जोङो सुलुङाव मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि औरायाव पुलिस मावसुमानि बिसि कुसुमा देवीआ बेलासि समाव गाइखेर लायनो थांदोंमोन। बे समावनो तान्त्रिकनि महर लाना बाइकआव गाखोना 3 सेंग्राफ्रा पुलिसनि बिसि कुसुमा देवीखौ गावसिनि खुगाजों गोदै बाथ्राजों फुस्लायो। फुस्लायनाय रावजों कुसुमा देवीनि गोदोनानि माला आरो खोमानि खेराखौ खुहैयो। बेनि उनावबो न'आव दोननाय बिहामजोनि मालाफोरखौ लानानै फैनो थिनो तान्त्रिकफ्रा कुसुमा देवीखौ। कुसुमा देवीआ न'आव थानाय बिहामजोनि 17 लाखनि माला आरो 2 लाख रांनि गहेनाखौ लाना फैना बाइक गाखोनाय 3 तान्त्रिकफोरनो होफैयो। तान्त्रिकफ्रा लेखा बिलाइनि मोनसे बेगखौ होनानै बाइकजों खारखोमालाङो। कुसुमा देवीआ न'आव फैनानै बेगखौ खेवना नायब्ला नुयो जे दोंसे खुन्दुं गोजानि दागा आरो बाला अन्थाइखौसो नुनो मोनो। बे जाथायखौ कुसुमा देवीआ लोगोनो पुलिसनो खोन्थाहरो आरो पुलिसआ लोगो जाथायसालियाव फैनानै जाथायनि सोमोन्दै कुसुमा देवीनियाव गासै बाथ्राखौ मिथिना लानायजों लोगोसेनो दायनिगिरिफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना सुलुङाव मिथिनाय जादों। बेखायनो नोंथांमोनखौ मिथिखागौब्लाबो नोंथांमोना बै जाथायनिफ्राय जेन' गाव आरो गावनि लोगोफोरखौ सांग्रांथि होनो हायो बेखौनो आंनिफ्राय खावलायफानाय जाबाय बयनिसिमबो। फैगौ 2024 आरो 2025 राङारि मायथाइनि थाखाय मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारामनआ भुटाननि थाखाय गासै 2,398.97 कौटि रांखौ थि खालामनायजों लोगोसेनो भारतनि बायजोआरि मन्त्रालयनि जोहै बै थिखानाय रांखौ जौगालु खामानि मावनो गथायनानै होनाय जागोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं 770.90 कौटि रांखौ
मालदीवनि थाखाय थिनायखौबो जोङो मिथिनो मोन्दों। बेखौबो मख'नो हायोदि थांनाय 2023 आरो 2024 मायथाइयाव मालदीवनि थिनाय बाजेटआ 400 कौटि रांल'मोन, नाथाय देग्लाय बोसोराव बांसिन खालामनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि भारतनि नसुंसेयारि हादर जेरै भुटान आरो मालदीव हादरनो बोसोरफ्रोमबो हादर जौगानायनि मुङाव राङारि बाजेट खालामनाय जायो आरो बेजोंनो गोबां इन्फ्रास्ट्राक्चार दानाय जायो होनना सुलुङाव मिथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।